हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर बिएन प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां मोनसे आरोबाव गोदान बड' मिउजिक भिडिअ नुनो मोनबावसिगोन। बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां स्वरां नार्जारी आरो फावखुंग्रि बिथां मिथि नार्जारी बिथांमोननि जयै फाव खालामनाय नुनो मोनगोन।